हेल' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादोलाय दिनैनि भिडिअआ एसे गोबावानो जाबायमोन लोगोफोर बैसागुनि 3-4 तारिखआवनो बानायनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो हगारनो हायाखैमोन ओमफ्राय नै दिनै बेखौनो आङो हगारनो सानदों ओमफ्रायो बिजावजालिया आंखौ माने बैसागुनि सिगांनो भिडिअ बानायनो लिंगासिनोमोन आरोना फट' लानो ओमफ्राय आङो थांनाय जायाखैमोन ओंखायनो नै दासो थांनो ओंखारनायावलाय आङो भिडिअ लानानै फैदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं बेखौनो देखायलांसै नोंसोर सानैजों समायदोहाय बिमा फिसा जानो नोंनिया मोखाङाबा बेसेबा साफा जोंबाय डायलग नाङा इयाव दे बिमादैखौ गारनाय नंला दे नै दंखल दै मारानि थाखायनो आसुफ्रा बिब्दिदे लोगोफोर एखौ बुंनाङा सानैनियाबो एखे दै जाबाय ओरै खालामनायनानै नो ओरै खालामनाय दोनो खालामनाय नायनांगोन नायनाय लोगोफोर नै जोंहा बैसागुनि देलायदों भिडिअ बानायो ओमफ्राय भिडिअखौ होनो हाया नै बे बिजावजालिया लेंहरगासिनोमोन आंखौ फट' भिडिअ लानो ओमफ्राय आङो सोलाबिनि आं फैनो हायाखैमोन दिनैहाय फैबाय आरोना फुङावनो संखा जाखा देलायनानै सानसु जाबाय आयौ थांनोनो नै जाबाबो जि साफा उन्दुना थाखाबाय अयनै साफा उन्दुबाय थांबायनो बिफाया थांबायनो थांफानो नागिरदों फैनायानो नै मोनाखै लोगोफोर जनानैसो दंलायलायबाय दं फिसाजा माने बिफासो थांफानो नागिरदों आरोना बेखौ नुहुरनानै जों लिंहरफ्लांबाय फैनानै ओमफ्राय दसेनो थांफिनबाय नालाय बिनि थाखायनो दुखुजों आंखौ भिडिअबो बानायनो होननानै जेबो होला बिबथिया मिथाइ लायनो थांनायखायसो सिरि जानानै दंथ'यो नुदों मा फाव खिन्थिगासिनो बेनोसै जोंना जाबजुबसो भिडिअफोरानो मोनसेबो मोजां जाया नोंसोर लाबोजोब्बाय खोमायो नुदोंना नुवाखै आं मिथिला दे खालामनानै हर खालामनानै हरखौ बिसिनानै हर जादो सुना जादो मा मिथाइ माबाबाय जाफिनबायमोन दे दादानि खाथिखै ज' नैखि फै सायाखै ओरै थां ओरैहाय बाबुजो दे मोनदों जुस मोनदों गोजोनबाय फैनो मोननानै जि ख्लाव ख्लावखामोन दे जेरावबो थांनो ओमफ्राय खनसे मोनाखै देग्लायसो मोनबाय एबारसो ओमफ्राय बेवाइखौथ' लिंहरबाय थायो आङो गासिबो गैया बेवाइखौथ' मोनबासिनोलाय मोनासिनोथारा एसे जावना लायदों मानो आदैया खुलिगोन दे आदैया आंनि एसे मोनगोन आं दिनै हाबा खालानो स्टेन लाबोआमोन लाबाय साफात बागानाव थुनानै फिसालै नायहैखो आंना मोननै मोनथामसो जाबाय बिदि रिल्स बानायनो देलायनानै भिडिअ होनाया बिदिल' जायो होजाया नामा होजायो माने खनथाम जायो आरो जादो यामि यामि नोंसोरनि आंना फैसायानो 50 थाखा नोंसानिजोंसो जाबाय दं आमिनि नोंथारबाय नायनाव माइनाव दारि नांलाबाय बिदि नङा नै रेड कालार र' फालिया एखेथार मादैनिजों सोलाय जासिगोन दे नोंहा इनो एखे सिबजा जाया बिदि दारि नांला
लोगोफोरनो बिराद मानो होनो लास्ट भिडिअ लानोसै आङो मबाइल ओमफ्राय जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर जाब्बा भिडिअ जानो दिनैसो फार्स्ट भिडिअ लानाय जाबाय माबायदि मोनदों आंनि भिडिअ मोजां मोनदों गाहाबो चेनेल दङ दासो गोदान खुलि आंनो आबैखौ देखायबाय थायो बेयो मा नाम जया बसुमतारी आबै बुरैथार दङ दे 100 बेसेबा जाबाय खोन्थाना होनाय 105 बारबाय बेसेबा बुरैथार दे आबैया बेखौनो भिडिअ लाबोबाय थायो नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायहैबानो जाबाय दे लोगोफोर बुंना होबाय दे आङो आंनि नायगिरिफोरा नायहैबानो जाबाय दे लोगोफोर साबसक्राइब खालामना